गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा नैबे 30 तारिखनि माखासे गुवाहाटीनि बे जोबथेसालि सिङाव जिबायदि जोंनि एक्सननि बिनि माखासे जायफोर सिङाव दं बिथांमोना सावरायलायनानै माखासे बे बैसागु हरनाय आरो बरायनायबो जासिगोन बिथांमोना बिनि थाखायनो माखासे जोंनि माखासे बर' माहारिनि गेजेराव निउज पर्टेल बिथांमोननिसिमबो जों लाइजाम हरनो हायाखै आरो माखासे इउटिउबारफोरनि सायावबो लाइजाम हरनो हायाखै आरो रायजो राजाफोरनिसिम लाइजाम हरनो हायाखै बिनि थाखायनो देरहासार इस्लारिखौ माने बयनिबो खाथियाव हांख्रायनो थाखाय बा बयनिबो खाथियाव फोरमायहरनो थाखाय आं फंनैसो बुंनो थाखाय बे समखौ होनाय जाबाय गफुर बिआर चेनेल नायगिरि बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय दा बाथ्राया जाहैबाय 30 अक्ट'खालि बोहिथि दाननि बे दिनखालि मिरु जोबथेसालियाव बैसागु खुंनाय जागोन बेखौ गोबाङानो मिथिनो मोनबाय बे चेनेलावल' नङा गुबुन गुबुन चेनेलफोरावबो दिनै फोरमायनायखौ जोङो खोनाबोनो मोनखाबाय दा नैबेयावहाय थांनायनि बेलायावहाय गोबाङानो डाउटबो जादों आंबो थांनो गोसो जादों बेबायदि गोसोआव साननायफोर दङ आरो ओमफ्राय दा जोंबोथ' माबा मोनसे लेखाफोर साफायनानै इनभाइटेसनबो जोङो खालामनो हानाय जायाखिसै ओमफ्राय न'खर न'खर थांनानै लिंहैनायनिबो मोनसे परिबेसाव जोङो खालामनो हायाखिसै दा बेनिखायनो जायफोरा गोसो गुदुं बेयाव थांनो गोसो जानाय नोंथांमोना थांनो हागोन ओमफ्राय बिथांमोनजों रायज्लायनानै फैनो हागोन दा 30 अक्ट'खालि 12 रिंगानि सिगां हायोबा फुङावनो सहैयोब्ला मोजां जागोन ने फुङाव जिखुनु जा 12 रिंगानि सिगांनो सहैनांगोन आरोखि ओमफ्राय बिनिफ्राय 12 रिंगानिफ्राय सोनाय जागोन ओमफ्राय दा लिस्टफोरखौबो जोङो हरनो हाया जानानै दङ माने लिस्टखौ बिदोंमोन साबेसे हाबहैगोन होननानै ओमफ्राय दा साबेसे थांगोन बिनि जेबो लिस्टखौ जोङो दा होनो हाया माने नैबेखौ रायज्लायनानै जोङो जेब्ला थांगोन मानसिफ्रा सहैजोबगोन होनब्लासो जोङो लिस्टखौ होसिगोन होननानै बेबायदि रायज्लायनानै दङ आरो दा रायजोफोरनिसिम बेखौल' आङो बुंनो सानबाय नोंथांमोना गोसो गुदुं दङब्ला नोंथांमोना थांनो हागोन आरो बिथांमोनजों लोगो लानानै मोजां गाज्रिबो रायज्लायनानै फैनो हागोन गोबाव सम रायज्लायनो मोनाब्लाबो दसे सम रायज्लायनानै फैनो हागोन आरो बेनोसै